एसेबां गोरलै नङा साख्रि लानांगौ गाइस बिराद खस्थ' जायो 10 किल'मिटार गाइस फार्स्ट टाइम हेलो गाइस वेलकाम बेक टू द चैनल नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग इउटिउब आरोबाव दिनै खेबसे फिन बनाय जालायबाय गाइस थ' दिनै भिडिअ'आनो जाबाय रानिं खालामनाय आरोना नै जों लं रानिं खालामगासिनो गाइस खारगासिनो दं आङो मावग्लुंजोबो ना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ना बिदिनो जाबाय थ' गाइस बिदिबा भिडिअखौ जागायदिनो थ' नोंथांमोना माजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय गाइस लेट्स गो बिथाङा जलगन्डे आरो बिथांमोना दिनै टारगेट लादों जोंहा 25 किल'मिटार खारनायनि फिला ग्राउन्डआ दै जानायखाय जलगन्डे गस्लायखौ Sorry. 시간을 달려. 이거 맞잖아. 다시 내리자. Macam ni kamar ya, biasa kalau pun kotor. Jadi, ya. Jam Mangal मजा running करो कैसे Kade, hah? Kade. Balik kita dulu. Hazori, saya mau lah baik. Ojo. Ini cuma deh. Kakaknya? Hah? Nggak ada apa aja bisa. Finishing line cross खालामबाय बिथांमोना जोंहा मोनफैबाय सानैया बेगेटार Polisinya nih mencoba polisi pindah
ये बंदा आ रहा है ये है थार पोजीशन बस जिरे फाला लाना फिना माने लोंगोन केमेरा मैन बिदि मोजां दसे जिरे बेजुला आवला गैला खोमा आवला ओइ स्पिडा मान गरम दिनि लास्ट थाइस बिनो एसेगौमोन स्पिडो ओमफ्राय मायो ये फर पोजीशन ए स्पिडा स्पिड बिदा सलागोमोन दिनि बास Yang mana jolly fast खारनाय दिनिया 6 पोजीशन जल्दी आ जाओ अच्छा Awalnya muncul sini kita lagi pukul kita sampai sini. So guys, saya karena komplit jabar na. Pernah bunyi belas, anu kayak karena kayak guys. Nih, tadi yang sebadi lang tanggasnya. Oh, sur pas ada man. Jalan pak, kalau kabin jalan mana? Bila apa? Pilihan ada. So guys, video ini moja do like, share, subscribe, dan komen kalau aja guys. Ar channel godan episode channel ko onnane subscribe kalam guys. Ar komen kalam mabai video labnago. Obe jaga thanago thangon guys. To comment kalam aja guys. 10 km guys first time. Onnane channel ko subscribe kalamna ado guys. Onnane guys. Please guys subscribe kalam. Aरो मोनसे लाइक होदो आरो शेयार खालामनो हायोबा गाइस एसेबां गोरलै नङा साख्रि लानांगौ गाइस बिराद खस्थ' जायो खावलायबाखाया रानलांजोबो गाइस नै ओमफ्राय थ' दिनैनि भिडिअ बेनोमोन गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस बाय बाय गाइस